क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि गोजौ फरायसालियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै 18 मे बर' बिजों सान हाबाफारि फालिदों। थांनाय इं 1963 मायथाइनि 18 मे अक्ट'आव बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव गिबियै थिसननाय जादोंमोन। दिनैनि समाव बर' बिजोङा थाखो 10सिम सहैनो हाबाय आरो बर' रावा संबिजिरनि 8थि सिडिउलाव जायगा मोनबाय आरो आसामनि लोगो सरखारि रावनि गनायथिखौबो मोननो हाबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजिल कुमार बसुमतारिया आरो बिफां फुलिखौ गायजेनदों गाहाय फोरोंगिरि सालाकाथि गोजौ फरायसालिनि मुस्रिमा रश्मि रेखा नार्जारिया आरो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै 10थि मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय आरो बर' बिजों बेनि आथिखाल आरो इयुन आयदानि सायाव सानजौफु समाव सावरायमेल हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर रुपाश्री हाज'वारि, बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दनेन नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। दिनैसिमबो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आंनि बे फुंबिलि समावहाय सिबिनाय, अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय। दिनै 18 मे बर' बिजोंखौ फरायसालियाव मिडियाम हिसाबै थिसननायनि गिबिसिन सान। 1963 मायथाइनि नैबे 18 मेआवनो जोंनि बर' बिजोंखौ, बर' रावखौ आसामनि गुदि फरायसालियाव सोरखारा थिसननानै होदों। साहित्य सभानि जोंनि बर' साहित्य सभानि दाबि दावाखौ मानिनानै। दा बे साना जोबोद ओंथि गोनां बर' माहारिनि थाखाय। बे मोनसे दिंग्राय बिन्दो होननानै जों साननानै लानो हायो। बर' बिजों जायामोनब्ला बर' हारिया जे दा जोङो एफा गोजौआव दावखोगौमोन जों बेखौ साननानै लानो हाया। दा बर' बिजोंजों फरायनायनि उनावहायसो जोंनि जे बर'नि लाइमोनफोर गासै शिक्षा दिक्षायाव दावगानो हादों। शिक्षा दिक्षा दावगानायनि गेजेरजोंनो माहारियारि फोसाबनाय, रांखान्थियारि फोसाबनाय आरो समाजखान्थियारि फोसाबनाय आरो बेनिफ्राय जोंनि बे हारिमु बेयो जौगाखांनो हादों। बर' राव नङामोनब्ला जों बेफोरखौ गासिबो मालाय हारिजों गादबनानै नासयजानानै जों थानांसिगौमोन। बर' मिडियाम नङामोनब्ला गुबुन मिडियाम फरायनांगौमोनब्ला जोंनि फरायसाफ्रा हयथ' फरायसालियावनो थाङाबो जानो हागौमोन। दा बेयो जोबोद ओंथि गोनां। बेयो मोनसे जोंनि दिंग्राय बिन्दो आरो बे जोंनि मोनसे फुंखा बर'खौ जौगाहोनो हानायनि, फारफ्रोमबो बिथिङाव दावगाहोनो हानायनि मोनसे फुंखा। दा दिनै बे सानखौ जोङो गाजा गोमजायैनो नैबे सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादजों जिल्ला आफादा लोगो नांनानै सालाकाथि हाइ स्कुल आरो एम इ स्कुल बे फरायसालियाव जोङो खुंफुंनो लादों आरो बेवहाय जोङो गिबियावनो जोंनि बर' थुनलाइनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोबाय आरो बेनि उनावहाय जोङो दा बिफां गायनाय हाबाफारि लादों। दा बे बिफां गायनाय हाबाफारियाव जोङो गायजेनगिरि आलासि महरै जोंनि बे सालाकाथि गोजौ फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि रश्मि रेखा नार्जारि बिथांखौ जोङो खावलायनानै लाबोदों। आरो बिनि उनावहाय जोंहा मोनसे सावरायमेल जागोन। बे सावरायमेलाव जोङो आलासि महरै जोङो जोंनि बिटिसिनि EM देरहासार बसुमतारि बिथांखौ जों गाहाय आलासि महरै लाबोगोन। हांख्रायखाबाय बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसेनो बुंथिगिरि आलासि महरै रुपाश्री हाज'वारि, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसार, बिथाङाबो फैखाबाय। दा जोङो सावरायमेलाव जोङोहाय बेवहाय फरायसाफोर, गारजेनफोर आरो फोरोंगिरिफोर, रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। बिथांमोननि बाहागो लानायजों मोनसे ओंथि गोनां बे मेला जानानै थांगोन, आं बेखौ मिजिंथिदों। दा जोंनि बर' बिजोंखौ जोङो फरायसालियाव फरायनो मोननानै जों जे
गोबां बिथिङाव दावगाबाय बा जोंनि फरायसाफ्रा गोबां रोंगौथि मोनबाय खायफा डक्टर इन्जिनियार माने स्कलार जाहैबाय PhD जाहैबाय दा अब्लाबो जोंहा बे जे बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनाय बेवहाय जोंहा गोबां मावनांगौ हाबा थाबावबाय गोबां जेंना थाबाय जेरैहाय जोंहा सरखारनिफ्राय जोङो दासिमबो जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननाय बिजाब थिसननाय बियो समाय मथे जाया गोबां माने फरायसालिफ्राव एमइनिफ्राय लानानै कलेजसिमावहाय बे बर' बिजोंनि जे फोरोंगिरि बेखौ थिसननाया गोबां आद्रा जानानै थाबाय बर' साहित्य सभाया बेखौ नाजाबाबो जोङो मावफुंजोबनो हाया जोङो ओंखायनो सरखारखौ बारे बारे जोङो खावलायगोन बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थाबैनो माखासे भेन्सार दंबावो बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होगोन बा सरखारि खालामनानै होगोन आरो फोरोंगिरिफोरखौ थाब थाब थिसनहरगोन आरो समय मथे फरा बिजाबखौ फरायसालिनि फरा बिजाबखौ जाहाथे जगायनानै होयो बेखौ जोङो खावलायगोन बर' साहित्य सभाया दा जोंहा बर' साहित्य सभा जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां आसनि लादों आरो बे बर' बिजोंखौ फोथांनायनि गेजेरजोंनो बर'नि मोनसे गेरेमसा हारिजों दानायनि मोनसे सिमां दङ राजाहा दा बे हिसाबै जोङो गुबुन गुबुन रावारि बर'नि माखासे दालाइ हारिफोर जायखौ जों बड' ग्रुपनि होननानै बुङो बिथांमोननि रावजों जोङो मोनसे गोरोबनाय राव कंग्ल'मेरेट राव जायखौ होनो बेबायदि जोङो बाहायनो गुदिनिफ्रायनो साहित्य सभाया नाजाबोदों दा बेवहाय जोंनि गुबुन गुबुन दालाइ बे बर'नि दालाइ बिथांमोना जोंखौ सहाय होनांगोन आरो जोंबो मोनसे गेरेमसा बड' हारि जोङो दानानै लानांगोन गुबुन इंराजि हारिफोर बादिनो दा बेजोंसो जोङो मोनसे खौसेथिया फैगोन दा बेखौ जोङो बर' साहित्य सभाया माखासे इन्डिजिनियास माने साहित्य सभाफोरजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ आरो माखासे रावनि मोनब्रैसो रावनि जुथायै मोनसे डिक्सनारि बाहायनो नाजादों आरो जों टेकनिकेल बे जुगाव टेक्न'लजियाव बे गुगोल बहाबा बहाबा एपआव जोङो बे बर' बिजोंखौ बर' रावखौ जोङो थिसननायनि जों हाबाफारि लादों बर' साहित्य सभाया दा ओंखायनो आं खावलायदों जोंनि सरखारखौबो जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव मदद होयो आरो जोंनि जे बर' हारिनि गारजेनफोर बिथांमोनहा दासिमबो बर' जे रावा गावनि आंगोथार राव बेखौ जोङो बजबनानै लायैखौ जों नुनो मोनदों मानो होननानै बुङोब्ला दासिमबो गुबुन रावावसो गावनि फिसा फिसौखौ फोरोंनायखौ जों नुगासिनो दङ दा बर' हारिया जे एफा गोजौ दावखोबाय आरो बर' रावा जे मोनसे आसामनि लोगो रावारि जाहैलायबाय आरो भारत संबिजिराव मोनसे गनायथि मोननाय राव जाबाय ओइथ सिडिउलाव बा 8थि हाबाफारियाव संबिजितनि बेवहाय सोजालायबाय अब्लाबो जे जोंनि खायफाया बे बर' बिजोंखौ नासयनानै गुबुन बिजोङाव फोरोङो बेखौ जोङो दुखु मोनो आरो खावलायो बर'जोंबो जोङो गावनि मिडियामजोंबो जोङो गिदिर गोलाव जानो हायो गावनि हारिखौ सिबिनो हायो साख्रि बाख्रिबो मोननो हायो गोबां साख्रिनि जे इन्टारभिउ बेफोरावबो बर' बिजोंजोंनो लिरनो हानाय जाबाय 8थि हाबाफारियाव थिसनजानायनि उनावहाय दा ओंखायनो जाहाथे जोंनि रायजो राजायाबो बर' बिजोंखौ नासया गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोंजोंनो फोरोङो आरो बर'खौ मोनसे फोथांनानै लाखिनायनि बे राव हिसाबै जोङो बयबो मावलायो दा जों नुबाय बर' बिजों जानानैनो जोंहा रांखान्थिनि हालोदाबो जौगादों आरो ओमफ्राय समाजखान्थि जोङो फोसाबनो हादों आरो ओमफ्राय हारिमुवाबो जों जौगादों आरो जोंहा बर' बिजों जानाय लोगो लोगो मोनसे आफाद जोंहा उजिदों बेनो जाहैबाय बर' फरायसा आफाद एबसु जायखौ जों होनो दा बे एबसुनि जेनाखि मावनाय फारफ्रोमबो बिथिङाव बर'खौ जौगाहोनाय दा बिसोरो स्किम लायै लायै सोलोंथाइजों लोगोसे गासैबो बिथिङावनो माने साफ्रोमखौबो सांग्रांथि लाबोनो जे बिथांमोनहा हाबा मावलांदों जों बेखौ नुबाय थायो आरो बिथांमोननि बे एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जों दा जे बे पजिसनाव फैदों बेखौ जोङो नासयनो हाया रायजो राजाफोरखौ आं खेबसे आरो खावलायबावनाय जाहाथे बर' बिजोंखौ माने रावबो नासया बर'जों बा गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानायनिख्रुइ साबसिन
बा गोदैसिन बा गोथौथि ओंथिफोरखौ बिखय बा सिंनि आयदा मायदाखौ मिथिनो हानाय जेबो राव गैया। सरकाराबो दा बेखौ मोनदांनो हाबाय। सरकारनि जे गोदान पलिसि निउ इडुकेसन पलिसि 2020नि बेवहायबो बे भार्नाकुलार मिडियाम बर'नि बादैबो गुबुन गुबुन जे दालाइसाफोरनि हारिनि रावफोरखौ माने फरायसालियाव फोरोंथारनांगौ फरायथारनांगौ माने 8 थाखोसिम बेखौ बिथांमोना मोनदांथि हानानै मोनसे पलिसि बानायदों। दा जोंहासो मानो नासयनो रायजो राजा बयखौबो आङो आखाइ खबजबै खुलुमो। जोङो बर' हारियाथ' फरायखानांगौखा आरो जोंनि रावखौ जाहाथे गुबुन हारियाबो माने एसे मोजां मोननानै बा गोसो जानानै फरायनो हानाय बादि जों खालामनानै लानो हायो। बेखौ बयबो जाहाथे जाय जेरैखि थाङा मानो बे हाबाफारिखौ मावनायाव हेफाजाब होलायो बेखौ मिजिंथिनानै आङो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय।